खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय स्टुडिय'आव आं गेवलां हाजारि क'क्राझार प्रेस क्लाबा BTR सरकारनिफ्राय क'क्राझार प्रेस क्लाबनि बिल्डिंखौ रिपेयारिं खालामनो थाखाय 35 लाख रां अनसुंथाइ मोनदों। बेखौनो थिथागुरि ब्लकनि BDO समीर बसुमतारी बिथाङा बे क्लाबनि खामानि मावनायखौ नायगिदिंफैयो आरो खामानि मावनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय फोरमायो। क'क्राझार प्रेस क्लाबनि गाहाय नेहारारि हान्थिगिरि नार्जारि बिथाङा दानि BTR सरकारखौ गोजोननायजों साबायखर बावहरो। साबायखर होबाय थिथागुरि ब्लक जौगाखां खोन्दोनि मावख'गिरिया जोंनि प्रेस क्लाबाव लुबाय थानाय क'क्राझार प्रेस क्लाबनि रिन'भेसन आरो रिपेयारिं जा स्किम फैदोंमोन WPT बिथांखिनिफ्राय 35 लाखनि दा मावै मावै दा जोबथा बुब्लियाव फैबाय। सिगां समाव जोंनि प्रेस क्लाबा माबायदिमोन आरो दा बे 35 लाख रांनि राङारि मदद मोननाय उनाव सरकारनिफ्राय बेनि उनावहाय दा प्रेस क्लाबनि गासै बिथिङानो गोदान महर लाबाय। बेवहाय गाहाय फ्ल'रनिफ्राय मेन ग्राउन्डनिफ्राय लानानै टप ग्राउन्डसिम बेयाव जाखिनि जोङो 35 लाखनि जों मदद मोन्दोंमोन BTR सरकारनिफ्राय आं सानो दिनै थिथागुरि ब्लकनि BDO बिथाङा फैनायनि उनावहाय जोंनि जानाखि मावनाय हाबाफारि बे जाफुंसारबाय आरो फैगौ समाव जिहेतु खौरां सिबियारिफोरनि थाखाय मोनसे मावखुलि नांगौ होननानै थांनाय समफोराव जोंनि सिगांनि खौरांगिरिफोरा क'क्राझार सहराव मोनसे मावखुलि बानायनानै गालांबाय। बेवहाय बिल्डिं मोनसे बानायदोंमोन बेनि उनावहाय बिल्डिङा गोबाव सम जानायनि उनावहाय बाहायजायै एबा बाहायजाथावै मोनसे रुप दंमोनब्लाबो जों बेनि गेजेराव जों मावखुलिखौ सालायबोदोंमोन। देग्लाय 2021 आरो 22 मायथाइनि WPT बिफाननिफ्राय 35 लाख राङारि मदद होदों BTC सरकारा। दा बेनि थाखाय आं गिबियावनो BTC आरो BTRनि गाहाय मावफुंगिरि बिथां मानिनां प्रमद बर' बिथांखौ जों साबायखर होयो। जोंनि प्रेस क्लाबखौ जौगाखांनायनि थाखाय बेबायदि राङारि मदद होदों। दिनै बे राङारि मददनि गेजेरजों जोङो गोजौ लेभेलाव मोनसे कनफारेन्स हल आरो गाहायाव मोनसे कनफारेन्स हल जों बानायना लानो हाबाय आरो गेजेराव जोंनि खौरांगिरिफोरनि थानायनि थाखाय मोनसे जे रुम भबन बायदि जों खालामनाय सुबिदा मोन्दों। दा गासै हाबाफारिफोरखौ दिनै BDO बिथाङा फैनानै जोंनि मावनायखौ जों खबर लाफैदों आरो बिथाङा जानाखि जोंनो खोथा होबाय माने जोंनि मावनायनि गासै बिथांखियारिफोरखौ गोख्रै सुफुंगोन आरो बेनि गेजेरजों फैगौ समाव सरकारनिफ्राय जोंनि खौरांगिरिफोरनि सुबिदानि थाखाय गोबां बिदि मदद मोनबावगोन होननानै आं आसा खालामबाय आरो आं थेंक इउ होयो BTR सरकारखौ दुलाराय BTC ओनसोलनि खौरांगिरिफोरनो जानाखि गावसोरनि सरकारनिफ्राय जानाखि जिबन बीमा इन्सुरेन्सनि खामानिया दासिमाव मोगथां महर मोनबाय होननानै बुंदों। दा फैगौ समाव खौरांगिरिफोरनि बा खौरां सिबियारिफोरनि जाहाथे खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोननि जौगानायनि हाबाफारिफ्रा गासै रोखा बेरखांबोयो खौरां सिबिनायनि गेजेरजों। दा बेखौ नोजोर होनानै जानाखि BTR सरकारा खौरांगिरिफोरनि इन्सुरेन्सनि खामानि मावबाय बिनि थाखायबो आं BTR सरकारनि गासै मावफारिया आरो BTR सरकारनि बिबानगिरिसिम क'क्राझार प्रेस क्लाबनि जानानै आं साबायखर बावो आरो आसा खालामदों फैगौ समाव खौरांगिरिफ्रा खौरां सिबिनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जौगाखांनायनि गासै बाथ्राफोरखौ बेरखांहोगोन। थेंक इउ। आं खोब गोजोननाय मोनदों जे नोंथांमोना जोंनि मावखुलिनि दारै जिथु मोनसे स्किम मोनबाय रिन'भेसन एन्ड रिपेयारिं रिन'भेसन WPT प्रग्रामनि आन्दाराव आं मोजां मोनदों नुफैनानै हाबफैनानै नोंथांमोना फुल इउटिलाइज खालामदों फान्डखौ प्रपारलि इउटिलाइज खालामदों आरो बिनि दारै नोंथांमोना मोनसे एसेट क्रिएट खालामनानै लाबाय नोंथांमोननि इनफ्रास्ट्राक्चारबाव जाबाय बेनि थाखाय आं मोजां मोनदों आरो बेटार सार्भिस नोंथांमोना होनो हागोन होननानै आं आसा खालामो। 35 लाख थिगानो दं आं गोजोननाय मोनदों खारन नोंथांमोना जिखिनि खामानि मावदों बेयो माने मोनसे प्रुभ खालामो जे फान्डआ प्रपार इउटिलाइज जादों। इयुन समाव बेखौ आंहा बिसास दं गभर्नमेन्टजों क्ल'ज टाचाव थानानै नोंथांमोना जिथु 4th पिलार नोंथांमोननि जिथु डिउटि बेखौ मोजाङै मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामो। आं थिथागुरि ब्लकआव फैनाया बोसोरसे जाबाय आंहा बहुद मिजिं दं आंहाबो नोंथांमोन बायदि खामानि मावनायनि खिन्थु खामानि मावनायनि बेलायाव गोबां आं माने बाधा मोनफैदों फैनानै बायदिसिना रिजन दं बिनि जायखिजाया बेफोरखौ आं अभारकाम खालामनानै पाब्लिकनि रुरेल पुवर्सनि गामिनि गरिब गुन्द्रा मानसिफोरनि सार्भिस होलांनो आं सेस्था खालामगोन। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ।
बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।